गोदान राजखान्थि जोनोम जानायनि गुदि दायनिगिरिया सोर बेखौ लानानै बाथ्रा बुंदों दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा थारैनो डक्टर अनजालि दैमारिनि दाजानाय जे गोदान एपिबि राजखान्थि दोलोआ सोरनिबा खैसाराव एबा सोरखौबा गाज्रि मोननानै ना सोरनिबा जाहोनावसो जोनोम जाखो आरो बेयाव सोरबा दायनिगिरि दङ नामा जे डक्टर अनजालि दैमारि बिथांनि दैदेननायाव जे गोदान राजखान्थि जोनोम लोगोसे गोबां बारग' एनडिबिफोरा खौसे जानानै जे गोदान राजखान्थि जोनोम होदों बे राजखान्थि जोनोम जानायाव सोर दायनिगिरि दं गुदि महरै सोर दायनिगिरि दं बे बाथ्राखौ थोंजोङै बुङाखैब्लाबो नाथाय खेंस्लायै गोबां मानि बाथ्रा बुंदों दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा थारैनो बे गोदान राजखान्थि दानायजों एनडिबिनि गायसनगिरि डिआर नाब्ला थामहिनबा रन्जन दैमारि बिथाङा जेलनिफ्राय उदां अख्राङाव जामारगोन ना थारैनो बे गोदान राजखान्थि जोनोम जानायनि उनाव बारग' एनडिबिफोरनि गोबां केस थानायफोरा थारैनो केसफ्रा उइद्र जामारगोन ना बे गोबां रायजो राजाफोरनि गोसोआव सोंथि सिखारदों दानिया फैदो बिदिब्ला जे गोदान राजखान्थि जोनोम जानायनि सायाव एबा गुदियाव दायनिगिरिया सोर आरो माबोरै खेंस्लायै बिथां दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा फोरमायना होदों जों बिथांनिफ्राय आबुङै मिथिना एबा खोनासंना लादिनि जायाखै दा बिनि दाया सोरनि सोर मानो बख'वाखै दाया सोरनि दा बे बाथ्राखौ दिनै रायलायनांगौ आरोखि बुंलायनांगौ दा बुंनो थाङोब्ला नैबे बिटिसि एकर्ड बिएसि एकर्डआव लिरना होदों 9.4 आव लिरदों जेरै बिटिआर सुक्ति सुक्तिनि 9.4 बेयाव लिरदों 9.4 आव लिरदों बे जायखि क्रिमिनेल केसफोर जायफ्रा माने हाइनास केस बा हाइनास केसफोरखौ खुनु बख'नाय केस उइद्र जानाय बिनि बाथ्रानो गैया क्रिमिनेल हाइनास केस बेखौ होनदों आरोखि बे गैया दा जाय नन हाइनास केसफोर बेखौ गभर्नमेन्टआ दानि प्रेजेन्ट अफ ल रुल्स अफ ल बेजों बिसोरखौ माने बिजिरनाय जागोन होनना बुंदों खिन्थु हाइनास केस जेनेबा रन्जन दैमारिजों लोगोसे बिदिनो लोगो देरहाफोर जायफोर जेलाव जाबाय आरो गोबां एनआइ केस माने नांनानै दङ दा बेफोर गनायनिखौनो बाथ्रानो गैया बेफोरनि बाथ्राखौ उल्लेखखौनो खालामाखैबो गवा आरोखि दा अब्ला नोङो बे जायनाखि बिटिआर सुक्ति खालामबाय नोङो 2020 बे 20 एकर्ड खालामनाय समाव बे जिनिसखौ नायनांगौ नोजोर होनांगौ मानो नोजोर होआखै नोजोर होआखै सुक्ति खालामना होबाय दा नोङो गबिन्द बसुमतारिया एनडिपिनिनो लिडार बेबो बे सुक्तिखौ साइन खालामदों गबिन्दआ आरो लोगोसे नोङो रन्जन दैमारियाबो बे सुक्तिखौ साइन खालामदों थारमाने बिसोर बुंनायानो गावसोर लानाय जाबाय जे रन्जन दैमारिखौ जेलाव जोबहैफिननांगौ ओमफ्राय बिनि इसिबां माने सोरबा माबा दङ बाहेरायाव फैनाय दंब्ला बेखौ जेलाव जोबहैनांगौ बिसोर बख'नो मोना बे होननाय बे सुक्तियाव होनाय जादों आरोखि थारमाने अब्ला दाया सोरनि जेलनिफ्राय गनो नाङा होनना बुंनाय दाया सोरनि जागोन बे दा एनडिबिआ गावसोर जुदि बेखौ जुदि सहि होयोब्ला रन्जन दैमारि गावबो सहि होयोब्ला गबिन्द मोना सहि होयोब्ला ओमफ्राय धीरेन मोना जुदि बेखौनो सहि होयोब्ला गना होननानै बुंनाय जायोब्ला केस उइद्र जाया होनना बुंनाय बिनि जायगा सोरनि दालाय सोरखौ दाय होनदालाय दा नोंसिनि एकर्डआवनो डिफेक्टिभ एकर्डआवनो बे माबाखौ खालामनो नांखामोन दा दिनै बुंदों अबयसे जे रन्जन दैमारिया माने ड्राफ्टखौ नुवाखै बे ड्राफ्टखौ नुवाजासेनो मेगन मोसेबानो सहिदों होननानै उर्खावग्रा ब्रह्म होनना बुंदों आरोखि मानो बिदि खालामनाय एफा गिदिर माने माबा बियो संग्रामनि लास्ट माने आवार बियो बे संग्रामनि लास्ट आवाराव जों बयबो फुल ब्रेनजों बाहागो लानांगौ बयनिबो नुनो मोननांगौ राय आल'सना खालामनांगौ बिल'सना खालामनांगौ बोरै जागोन बोरै जाया खिन्थु बेखौ स्कप होआजासे बेखौ माने नायहोआजासे मेगन मोसेबानो सहि होनाय बेथ' बिराद गिदिर भुलखा दा दिनै बे भुला सोरनि दा दिनै गबिन्द मोनहा दिनै गावसोरनो माने सहि होबाय दा बे सहिनायाव लिरनाय जाखाथारबाय बे रन्जन दैमारिया गनो नाङा जेराव थांफिननांगौ एकर्डआ नेमथार बुंनो थांब्ला थोंजों रावजों बुंनाय बायदि आरो जेसेबां केस दं बे एनडिपिनि केडारफोर बिसोर जेलनिफ्राय गनो मोना हाइनासनि खोथा जाबाय नालाय हाइनास केसफोरखौ माबाखौ कनसिडार खालामनाय बाथ्रा बुङाखिसै दा बेफोर दाया जोंनि सिकिउरिटिफोर मेनलि जों बेफोरखौ बुंदों जे एबसुआनो जिथु लिडारनि समाव प्रम'टनि लिडार जों बाथ्राखौ बाहायनानै दा फैयै फैयै जेनेबा जायाखिसै ओमफ्राय एनडिपिनि खेदायाव माने खेदायाव जायाखिसै बिसोर माबा नांगौब्ला बख'नांगौब्ला जों मोनसे गोदान पार्टि जानानै जोङो दिनै माने
पलिटिकेलि जों मुभ खालामनांसिगोन फाइट खालामनांसिगोन होनना बुंदों दा जों बिराद गुलाय गुजाय समाजाव जानोसै आरोखि दा नोंसोरो जुदि पलिटिकेलि मुभ खालामनायनि सिन्था खालामदोंमोनब्ला बे पावाराव फैनायनि सिन्था खालामदोंमोनब्ला बै समावनो जेब्ला एकर्ड जायो बे एकर्डआथ' माने एबसुआथ' ओरैनो माबानानै सिगां बारस'नानै खालामनायल'सो जादों बे बिटिआर एकर्डआ बेथ' माने पिस एकर्ड होनना बुंदों बेखौ बेथ' एनडिपिफोरनि अस्त्रधारिफोरसो एकर्डमोन बे दा बिसोरो बे अस्त्रधारिजों एकर्ड खालामनाय समावनो बिसोरो एकर्ड खालामनायनि उनाव बिसोरो सरकार दानायनि बाथ्राखौ गावसोरनो सिनांगौ सरकारखौ जों बोरै दानो सोरखौ जोङो माने एमसिएलए इलेक्सन गेलेहोनो सोरनो जों इएम होनो सोर मानो बिसोर बे समावनो बिसोरो थिग खालामनांगौमोन